नोंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनिखि सिगांनिफ्रायनो जि बड'लेण्ड नांगौ गोबां गगामुगसिम बा धेमाजि जिल्लासिम बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट खोब मोनसे गोबां गगामुग हालामनि रायजो राजाफोरखौ इयाव बड'लेण्ड ट्रेन्सपर्टखौ बरायनायखौ नुनो मोनदों। बे समाव दं धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा माबायदि मोनदों सार जिहेतु बड'लेण्ड बासआ गगामुगसिम सफैबाय धेमाजि जिल्लासिम नोंथांमोन रादाबगिरि नोंथांमोन बयनोबो साबायखर जासिबाय। बे समाव जोबोद गोजोननाय मोनदों। दा बे समाव जोङो बिटिआर सरकारखौ साबायखर जासिनांगोन। बिटिआर सरकारनि मानाव प्रमद आरो डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरोबाव जोंनि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार बिथां सारमोनखौ जों साबायखर जासिदों दिनैनि आरो जोङो बासखौ गगामुगाव दिनै बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। नंगौ बेयो फर्मेलि खालामाखै थेवबो जोङो दिनै फर्मेलि खालामाखैब्लाबो जोङो दिनै बासखौ नुनानै बासखौ लोगो मोननानै बासाव गाखोनायनानै मोनदों। लोगोसे जोंनि ओनसोलनि रायजोफोरा दिनै ज' जानानै बे बासखौ लोगो हमनानै बरायनो हाबाफारि लादों। दा बेवहाय जोङो धेमाजि जिल्लानि धेमाजि जिल्लानि बर' फरायसा आरो गासै रायजो जानानै जोङो बिटिआर सरकारखौ साबायखर जासिदों। मानोना जोंनि जि दाबिनि मानिनानै दिनै बिटिआर सरकारा जोंनो बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बियो थांफैनि राहा बे राहाया मोजां। बे समावनो दंबावो लोगोसे आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि बिथांनिफ्रायबो माबायदि जिहेतु बड'लेण्ड गगामुगसिम सफैनो हाबाय बा धेमाजि जिल्लासिम गोजोननाय दिनै माने बेसेबांबा गोबाव नाजा जोङो क'क्राझार सिमोन साफुरि बा धेमाजिसिम गोजोननाय मोनो। दा बिथांमोननिसिम गोजोननाय होगोन आरो जोङो थांनाय फैनाय बानायना होनाय बयनिसिमबो जोंनि दुलाराय समावनो आं गगामुग हालामनि माखासे बाथ्रा माबावगोन ada rakyatnya kan lagi bugang buat বদল ভাল লাগিছে। এনেকুৱা বাছখিনি আমাৰ লাইনবিলাকো ভাল বৰপেটা যাবলৈ সুবিধা হওক এনেকুৱা সুবিধা পাইছোঁ। এতিয়া সুবিধা পাইছোঁ। বেজিং লোকজন বৰ ৰাইজে ঠিক কৰা আজি বদল লাগিছে আমাৰ বড়োলেণ্ড আৰু বাছটো চলাৰ কাৰণে ভাল লাগে। ধন্যবাদ। বড়োলেণ্ডত এই গাড়ীটো ক'ৰ পৰা আহিছে? কোকৰাঝাৰ আজি ধেমাজি আহি পাইছে গগামুখত। খুব ভাল পাইছোঁ। এনেকৈ আহিব লাগে আমাৰ ৰাজ্যৰ সুবিধা এটা হ'ব। बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि धेमाजि जिल्लानि नेहाथारि सार दङ दिनैजों लोगोसे मा बुंगोन सार? गिबियावनो रादाब बुंगिरिनिसो साबायखर बावहरबाय। जिहेतु दिनै खोब माने मोनसे जारिमिनारि सान। मानो होनोबा जों गोबाव जिथुनिखि नाजाबोनाय बे नाजाबोनायनि गेजेरजों दिनै माने बिटिआरनि जितु बड'लेण्डखौ माने जोंनि सानजासिम थानाय संकससिम थाङाबाबो जोंनि सिभिल सार्भिसनि जिथुनिखि बड'लेण्ड ट्रेन्सपर्टआ दिनै माने गिबि आगान होदों। जों माने धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद जानानै साबायखर बावहरदों। मानो होनोबा जोंनि जिथुनिखि हान्था मेला बे हान्था मेलाया जाहैबाय जोंनिया उथुमाय होनना बुङो क'क्राझार होनना बुङो। क'क्राझाराव जोंनिया गोबां जोंनि बर'नि सिबांनिखि मावनांगौ खामानि बे खामानिफ्रा जोंना क'क्राझारनिफ्राय जायो। आरो जों सानजारि थानाय हिसाबै जोंनिया माने जों सदियासिममोन नाथाय खोब दुखुनांथाव जोंनिया सिमेन्ट सार्भिससिमल' बे माने बासा खारनाय जागोन। दासो जों गोजोननाय मोनदों। मानो होनोबा जोंनि जिथुनिखि हान्था मेला आरो थांफै आरो लोगोसे बायदिसिना मुवा दैथायहरनाय माने जोंनि नैबे बड'लेण्ड ट्रेन्सपर्टनि गेजेरजों जोंनि हरनो हागोन। आरो बिनि थाखाय जों गोबां माने फालांगियारियानो जा बायदिसिनानो जा माने बिदियाव दावगानो हागोन होननानै जों आसा खालामो। गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन।
बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।